मुजा गानगोननि मुजा 다 누자 음이 키우 가나 가시면 다 सोनाली फैबाय हेलो लोगोफोर Itu Rani ada telepon hai. Hai, bila musuh. Kotor. Ma खालामदों? फैलाव Nuau dong oh, phơi chừng nào là san ba, ăn nuau dong oh nuau. aku turun lagi. Nah, nah hai. Turun lagi. Nah, turun sekali kamu. Itu. Hello, logoफोर. Lagi, nazar naik dulu. Anu boleh, tadi tuh komen apa? Hah? Malah ke kuat seolai. Malah fैयो. Nah, Sonali. Oh, Sonali. मान थाइखो? मान थाइखो? हारसिं नामा? Dong. जोंनाव फैबा नुगोन. 왜 콤라 너는 아군 콤라 남아있는. Kuat seolai.
45नि मोनसे फिल्टार आरो मोनसे 40नि मोनबाबो दैया मोजां नङा बयखौबो सादावहाय रिप्लाय हरनो थिनबाय 11 जन होननानै सोर सोर नायदों बयबो माला फैगोन नोंलाय फैबा खोन्थाहर थांगोन माला फैगोन नोङो गुवाहाटीनिफ्राय हाबायावबो लेंहरबावाखै नोङो गथ' सानसुलि मोना खोन्थादोंमोन आंनो दाहाय फट' हर नायनि नोंनि हिन्जावखौ आयौ एफा गोबाव माला थाङामोन हारसिं थांदों ना माथो हारसिं थांदों नोङो आंनि इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामो नोंनि हिन्जावखौहाय नोंनि लोगोफोरखौबो मिथिबाय फन चार्जबो गैलाहाय माथो मा जाहोदो माखौहाय जाहोदो ना जाहोगोन फैबा मा जाहोगोन मा मेथाइ बेलाय हारसिं थांदों नोङो हारसिं थांदों खेबसे थांदोंमोन ना बेनिफ्राय फैयाखै ना फैनानै थांफिना पानी गरम কৰিব দে
Param, pam, pam, pam. Param, pam, pam, pam. जायजों फैनाय लाइक खालामनानै Angga. मोनसे Gue ada ya dong mana? Hello, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दे अननानै। फनानो चार्ज गैयालासिनो जोंना ओंख्रिया हांसो बेदर, अमा बेदर, ना एवनाय। नोंसिनालाय मा ओंख्रि? मा ओंख्रि होनदां नोंसिना मा ओंख्रि? संबाय थायो। आङो कमेन्ट थुनायाव अफाय थुयोमोनलाय? अबाय सात दङ? टप मेसेजावहाय नामा? हो? बोरै फैलाय नोङो? ओमफ्राय दं ओमफ्राय। अफाय दङ? राया? मानसि दाब्लायसै बोरै अबाय थाखो दहायसो नुजादोंमोन। नङा होमबा थुनांगौ बायदिसिना।
Anu duduk cara mami. Mami anu duduk cara. Anu duduk cara. মিষ্টি যাচ্ছে Hello. Pintu. रुको मैं एक्सेस दिखाती हूँ ठीक है নিনি আছে না এইখনে যাবাই মই আকৌ গুচি যাম না দুমা খালি Ini duduk tanu mami. ন আংশু বেটো যায় আমরা